चिरां जिल्लानि भारत भुटान सिमायारि ओनसोलफोराव मैदेर मानसिनि दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। बोसोरफ्रोमबो हाग्रानि मैदेरा सिमायारि ओनसोलनि गामिफोराव हाबनानै उदखार खालामनायजों लोगोसे न' बांखौ सिफायलांदों। बेबादिनो बावैसो साननिफ्राय गोजांनायजों थानो हायै जानाय समावनो चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलनि लावफानि आस्राबारि गामियाव उल्थापानि लुंसुं हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा थांनाय हरनि 12 रिंगायाव निकलास नार्जारिनि न' बांखौ सिफायनानै माइ माइरं जानायजों लोगोसे न'नि मुवा बेसादखौ खहा खालामलाङो। दा गोजां बोथोरनि गोजांनायाव थानो हायै जानाय समावनो न' बां सिफायजानायजों लोगोसे मुवा बेसादखौ खहा खालामजानानै जेबो राहा गैयै जानांबाय निकलास नार्जारिनि न'खरा। थांनाय मोनायाव हरनि 11:30 समावहाय मासे मैदेरा फैनानै दिनै आंनि न'खौहाय गासिबो सिलिंखार खालामलांजोबबाय। न'आ गंनैमोन, गंनैबो गैला आरो लोगोसे माइ दङमोन 45 मन आरो बे 45 मनावहाय माखासे जालांनानै एसे गालांबाय आरो। ओमफ्राय दा आं बेखौसो बुंनो सानदों, दिनै आंहा न' लुनो बा माइ बायदिसिना बायनो थाखाय आंहा जेबो राहा गैला आरो थानो थाखाय आंहा न'बाबो गंसेबो गैला। नैबे थांनाय हराव जोंनि गामि आस्राबारियाव बेबायदि मोनसे न'खराव बेबायदि समस्या जानानै थांदों। बे समस्या बेनो माने जोंनि गामियाव हाग्रानिफ्राय हाबफैनानै बेबायदि हाग्रानि जुनाद मैदेरफोर बिदि फैनानै जोंनि गामियाव बेबायदि नासयफैगासिनो दङ। थांनाय बावैसो साननैसोनि सिगाङाव जानानै थांबाय मोनसे न'खराव, बेखौबो सिलिंखारै खनसेनो फोजोबनाय जादों। बेबायदि बिनि धोन सम्पति जेबो थायाखै, न' बां गासैबो सिफायजोबना गालांबाय। आरो नेक्स्ट बे सानसेनि उनाव आरो नैबे दिनैनि थांनाय हराव बेबायदि जोंनि गामियावनो सासे मानसिनि निकलास होननाय बिथांनि न'खराव फैनानै बेबायदि न' बां सिफायफैजोबबाय, माइ जालांबाय। न'आ बिथांना गंथामसो दङमोन, गंनैयाखौथ' गोदाव सोराव बेबायदि उल्थां फाल्थां सिफायना गालांबाय आरो माइ जालांबाय। न' गंसेखौबो बेबायदि गोबां खहा खालामनानै गालांबाय। फोसाबफिननो थाखाय अननानै जायफ्रा हायो, जायफ्रा अनसुंथाइ होनो इस्सा जानानै जागोन बिथांनि बेबायदि खहा जानायाव अननानै बेबायदि अनसुंथाइखौ होनो थाखाय मदद बिनाय जादों। दा ओरैबायदि समस्या जायो, माने जोङो सिगाङाव बेबायदि जों जारखा मैदेरनि प्रटेकसन हिसाबै जोङो होदोंमोन। ओमफ्राय बेबायदि होसेयावबो गोबां बाहेरानिफ्राय बेबायदि फैनानै बेबायदि नस्थ' खालामलांबाय। बावैसो एसे सिगांनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जों गामियाव हाबफैनानै बेबायदिखौ होनो मोना होननानै बिसोरो दानस'नानैबो लांदों आरो बेबायदि एलाउड गैया होननानै बिथांमोना बुंलांदों। बे बिसयआवनो जों बे जारखा प्रटेक्टनि खामानिखौ जों साक्सेसै मोजां सुबिदायै जों होना लानो हायाखै। बिनि सायाव जोङो मा डिसिसन लानांगौ, जों गामिया बेबायदि मोनसे डिसिसन लानायाव जोङो एसे गोनो गोथो जानानै दं। माने प्रटेकसन खालामोब्लाबो जोंनि सरकारा जोंखौ हमगोन आरो खालामाब्लाबो जोंहा गोबां बिसयआव जोंहा खहा जागासिनो दङ। बिनि सायाव एसे गोरों गोराफोरनिसिमबो लिडारफोरनिसिम खावलायहरनाय जादों। बिनि सायाव नोंथांमोना माबा मोनसे जोंखौ अनसुंथाइ होनानै सहाय होयो नामा, जों बेबायदि खावलायनाय जादों आरो। आस्राबारि गामियावहाय थांनाय हरनि 12टा बा 11:30 समावहाय हाग्रानिफ्राय मासे मैदेरा फैनानैहाय जोंनि बे निकलास नार्जारिनि न'आवहाय दिनै हाबफैनानै बिनि जेसेबां दंनाय न' बां आरो माइ दै आरो बासन बर्थन गासैखौबो लेथेर फेथेर खालामलांबाय। बेनिखायनो आङो रायजोनि जानानै आं गेदेर गोलावफोरनि सिगाङावहाय आं आर'ज गाबो, जाहाथे बिथाङा जेन बिथांमोननिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोननानै जेन गावनि थागिबि थानाय माबा बेब'स्थाखौहाय खालामनो हायो, आं बेखौनो आर'ज गाबहरनाय जाबाय।